구분 상과. 예, 하. चीनी चेयरमैन प्रणब देवबर्मन बेले बेले के हामबाय ए चीनी जत लीडर्स फरसे फरसे बुंनालिया तांग जत लीडर्स रामचंद्र का ती प्रमोद थानी चीनी जत लीडर्स बरी लीडर थुं चला लीडर थुं सिकला लीडर थुं अकरा लीडर जत लीडर बरी गमति बाय जों तिनी रामचंद्र का तो कप्लाइं खा अबन बेगे इलेक्शन पाइमन यागलो जों मा गेदरिंग खाने जरामाय खो कोविड सीजन नि गम मोनबाय दा ट्रिक कंट्रोल यागलो जों गेदरिंग लाखा ताई चीनी आम चाइनी जब तो ओकरा सकरन खा कामया फरे प्रमुया फरे दिने दाल बिदल जुदानी पार्टी नि फाइटनी उबाग्रानी खानचन कुरा या सके इनी दिब्रामो थाव जय पानी रनो आनी खा कहां ये हमजा मन या फरे नाम सोगो दिने ini Chini Rotanpur ADC village committee mission khobjak 66 family total 219 voters 66 family 219 voter ini tipramo thawo gobang ma party ni hai join khlaika chin jot phainai lukurano हम ते हमजमो खुलुम या फरे खाबेलाम सोगो दांग हियाके जों आगे बस खामानि दंगो जों पाल खलाय जों साल बायदि दांग हियाके चिनि बुबाग्रा नाहारमानि चिनि जत लुकुरंने बगै चिनि जत तिबासन बगै तिनि बुबाग्रा जाय नै आखरे साबुं हबो सामु खलाय दंगो अमा हाकेनो इलेक्शन नि जराव जों जे जोंना भोट याना हामे मारियो दांग हियाके भोट रि आपना जों लगिरिमान बगै बेबा दिनै अमागे गोबां लुकुरं गिदिर फायदामान बगै खासांगो दा बुबाग्रा सामानि दंगो जों थानजागा जों साजा कप्लायनाय जों नकाशनाव वालायनानिया जों नकाशनाव बुलायनानिया जों नकाशनाव पार्टी जुदा खालायनि सेजालायनानिया जिनि नाहार मुतामो जों थानजा खलाय बुबाग्रा जे थानजानि मारिया सागै जों पाल खाय जों कप्लायनानिसि दा बुबाग्रा जों सामानि दंगो ग्रेदार तिब्रायन बिसिन जों देवफारा मुक्ति माननाय ओ गेरदा तिब्रायन माना थाखांखाय जों खरसते खरसन खिबलायावै खरसते खरसन नासलेयावै जों थानजा पालबासा खाबासा या ब्रिबासा सेवैसे जों साजा कप्लायनाय आबान बागिनो दिनि इलेक्शन पाइमनि यागलो जों मा गेदरिंग मेको जों दिनि अमा हायके चिनि लुकुर बस आव फायमानुगै तेबो खातम थगो ते बस जों सालबो ते ग्रं ग्रं जागबो ते कुनो पार्टी तंगला तिपरा मथा सिमिनो ओ तिपरा हाव तंगनाय हिने बिसि जों सातव जागा फैया गोबां मा पार्टी दाल बिदाल पार्टी गोबां मान बागै जों थानजों लैमैया फेबा दिनै बुबाग्रा थानजों खन बिमान बागै बुबाग्रा थानजों खन यासगै जों तिप्रा मथाव थानजों जॉइन खायन बै या प्रि लाखा आवन बागै बेलें खाकसांगो तै मुइतु खलायनाय एबा मुइतु खलायनाय 2023 अमर त्रिपुरा पुइला हिस्ट्री नाय जे तिप्रा मथा तिप्राना रोल खायना थाङै दङ हमजमु जतते खर्च खर्चनि थानचानि मारि जों जत पालबासा खाबासा याबरि बासा मागलायनाय आबना आं साव जों जलिलाय थाइग्रै नासिलाय थाइग्रै तांगा जों जत तिब्रासा जों नांगौ थानचा थानचाखौ जों दागि अ हानि जों जालि जों मुक्ति माननाय आवन बागै बुबाग्रा जों साइ दङ नरक आना मुंसारिना नाया नरक जस्ट थानचांदि थानचांमै बिसि जों यगनाय गाबोन बो थानचानि फानबोसो कप्लाय दं बोसो कुबै दं आबके चेरि सायनाय तिपरामो था आसेमनि मात्र 1.5 मास आसेमनि यागलो जों इलेक्शन कन्टेस्ट खायो इलेक्शन कन्टेस्ट खायो जों भोट बजालायखा भोट बजे खप्लायखा अब भागे समम खाबा दिनै बुबाग्रानि गुबै सामु बुबाग्रानि गुबै नाहारमु तैचिन जत तिबासानि थानचानि मारिबा जों दिनै खप्लायखा दिनै बीजेपी पार्टी आईपीएफ पार्टी रुलिंग पार्टी न नरिनि आसिकलायाको ताय कलायखंगाय दिनै थानचानि फान खप्लायमान बगै थानचानि फान तमान बगै दिनै अबन जों खप्लायनि मानखा आन बगै 1.5 मास गचा थानचानि फान बाइसे 1.5 मास गचा पार्टी सुदिना बगै नरिमान गाय तिपारसर साब्रुम बुरुम थानचांनि तहनगाय दिनै तिपारसर साब्रुम बुरुम न कक बक्संनि तहनगे तिपारसर साब्रुम बुरुम न थानचांनि तहनगाय दिनै तिपारसर साब्रुम बुरुम न
खाबाक्सा पबास याबसै तंगे जों तांगा अहानि मुक्ति माय थांनायबा जों तांगा चिनि दफानि बागै जों सामख्लाय मांनायबा जों तांगा अहानि मुक्ति माय थांनायबा आबोनो साव जों अमाहाय ग्राफ लीडर मांगा जे लीडर न रांग बाय पाइमानिया जे लीडर न लाल बाती बाय बोलायमानिया अबगा चिनि बुबाग्रा आबोन बागै जों बेलानि कपाल खाम चिनि बुबाग्रा जोंनाव दैदुला बागै जोंनाव फियगना बागै बतिनि बसाय थाइगा गाय जों तिनाव अजाराव जत्त ति बारसार जों पाल खाय जों बुबाग्रा लगिरलायना आन बागै बसकां जाराव चिनि जत्त लुकुरन जों कलसां बा कलिंग बा जत्त जानि जानि मान थाइना याफारै सरकारनि जे फाइमानो बा एडिसन हाबान हायदे जों याफालायनाय केने के खाकलेयाव जों जत्त खाबासे याफारै सालायनाय जिन नाहार मुआबसे जों सरकार फाय सरकार सालायनि सिमिया चिन नाहार चिन नाहार गेडर दिबल बिसिन अहान मुक्ति रानैसि आन बगै चिनि रामचंद्रनि जत्त लुकुराव बेले खाकाहाम बिरदि परखन्थु बेले खाकाहाम तांगे इलेक्शन जरब नरक जों बाक्सा बाक्सा भरक जों भोट बिया फन जों लगिरिवै जों आपसे चुबाखा आवन बगै जेस पार्टीपन खालायदों जेस धर्मफन खालायदों मुक्ति नांनाय जों थांजा ताव नांनाय आवन बगै थांजागैसे जों चिनि गेडर दिबलनि माने जों मुक्ति माननाय आन बगै हायनो हायतेसे मुक्ति खालायनो जोंबो सारा त्रिपुरा रामचंद्र जों रेकर्ड खालायका हाईएस्ट वोट रवै आन बगै चिनि त्रिपुरा सारा चिनि रामचंद्र नि लुकुरक बेले खाकाहाम ताइगे जों थांजा एक लागत जत थांजानि थांगो अमायके तेकिसे मेसे तंरुमाबो ताबो तिरक तिरक फायदों बुबागान थांजाखनो यासगै बसकनो जों खबलायनो नांनाय आन बगै दिना हायनो हाय जत्त फाइनाय चिनि 66 फैमिली ते 219 वोटर चिनि जत्त लुकुरना आं खाबाय खाकुलुं हामजां याफुरै ते खाबाय लामसगो ते बसकां जर जों जत्त पालबासे बुबाग्रान बागै जों सामख्लायनाय जों जत्त पालबास खलाय अहानि बागै जों सामख्लायनाय दिन बागै सिसिदों नरजन का हामग्रिं दंदि हायनो हाय जों जत्त लुकुराव जों थानजाङै जों साजा ग्रागनो अहानि मुक्ति